कलियुगनि राजा रानि। नंगौ, बयनिबो खुगा खुगा खोनाबोदोंदि बियो कलियुग होननानै, नाथाय थारैनो आं मिथिया। नाथाय आं बुजिगौदि सैथोनिख्रुइ नंखायनि खथाया गुवारसिन होननानै आरो बेनि अनजिमायाबो गोबांसिन होननानै। थारैनो बेनो नामा कलियुगआ? सोर सिनायदों दिनै गावनि आंगोखौबो बोलि होनानै गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय सोरखौबा जिनाहारि खालामना जिउ बोलि होनाय। नंगौ, बयनिबो खुगा खुगा खोनाबोदोंदि बियो कलियुग होननानै। हौवा आरो हिन्जाव दायो बिसोरबो गाब सोलायबाय। धोरोम गुरुआबो दायो गावनि धोरोमखौ बावबाय। मोजां गाज्रि बयनावबो बाहा लाथुमबाय कलियुगनि राजा रानि, जेराव आंगोआ खम आरो सुथुरा गोबां। गोसो सिङाव रायखसनि महर लाना मिनिग्लाबनायनि फावथिनाजों मेगनाव गोसोमथि खाथेना होयो। गोजोन सुखखौ बिसोरो लुबैया, हाद्रि बाला सारफावना होयो। आंगोखौबो सुथुर खालामो जेराव कलियुगनि राजा रानि।